Hello everyone, good morning. आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों। स' लोगोफोर नै दिनै जग्य होनो नागिरदों ओमफ्राय न' सिङावसो लादोंमोन आरोना अखा बिराद हानानै गिनानै न' सिङाव लाबाय आरोना गोदान बोसोरनि दिनैसो सावस्रांगोन आरो ओमफ्राय दा हागोन ना हाया सिलायाव हरजोंहाय बोरै लाहैनो नागिरदों लांबाय थाबानो जाबाय। नोरसिं बिलाइ खानो नागिरदों आयै बायबायसो नै बानलु फिथाइयाबो बिराद थाइसे गोरदों खावसे मोनबाय खावसे खाबाय आरोना बानलु थबसा ना मा होनो बिराद थाइख्रिदों दोंलुखाबाय हागोन ना हायाथाय हगारगोन खोमा थाइजौआबो गैला थाइजौ सिरिदों फिथाइ थायलाय लायबाय थाइजौआनो सिरिजोब्बाय नै थाइसे गोलैनानै दं लाब्रा सबाय बिमा अखाया हागोन बायदिबो देखाया नैबे गोमोरना थाखोमारै पटल भाजि मिरामिस लोगोफोर नों गेस गैला गेस गैला नै लोगोफोर सोबाय आं गेसखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय नोरसिं बिलाइ लाबायावसो दिनै मिरामिस जागोन आरोना ओमफ्राय नैबे पटल गेसाबो जोबनानै थादों माबि आटाबो नानानै दोनबावनांगौसो औ दा नागोन बिदिब्ला फैगोनसै आं ओमफ्राय लोगोफोर थालिर दाउखौ आरैनो थाइनैल'सो एवनोसै ओमफ्राय आलुफोरखौ दा पक'रा बानायगोन आङो ओमफ्रायो ओरैबो फुजानि रेडि जाबाय लोगोफोर आं थालिरखौ हमसै एबारनो गोबा गोबा हाबाय आरो बांद्राय बुरजा एसे चिप्स नै बिजों हादों बिजोंहाय गोबा गोबा हानानै लाबाय एबार पटल एवनानै थावा गोसोम जाबाय फाइनि लोगोफोर मोनजोब्बाय नैबे आथा दा बेखौ नानायसै लाब्रा बेनिफ्राय दङ नारजि भाजि बेनिफ्राय पटल भाजि आरो बरा दंबावो दा बेखौ एवगोन दा बेखौ आङो नाग्रोसै आरो नै लोगोफोर बेराफारसेथिं जग्य होगासिनो दं आङो दहायनि आलुखौ फिसा फिसा माबानानै लाबाय रुखिनानै ओमफ्राय बेनिफ्राय पियास होदों नोरसिं दङ नैबे आटा बा मैदा एसे ओमफ्राय नैबे बेसन नैबे माइरं गुन्दै हालदै गरम मस्ला संख्रि बानलु होजोब्बाय आरोना दा बेखौ आं लगायना लानोसै दाहाय एवनोसै ओमफ्रायो बोथोराबो जि मोजां हगारना होखाबाय नै थाइजौआबो सिरि जोब्बाय मोनजागोन ना मोनजालाथाय एबाराव बेल'सै रेडि जाबाय नै आङो पेपार होबाय माबायावहाय सान्द्रियावहाय ओमफ्राय नै नाबाय लानोसै ओरै होगासिनो दं नै लोगोफोर आङो नाखांबाय माबाखौहाय आटाखौहाय
ओमफ्राय बेखौ आं पेपार खोबना दोनसै आरो बेखौ नाबाय थानायावनो मा जाखो आं लोगोबो खिनो ओंखारबाय बिरादनो दा बेखौ पेपार खोबना गालांसै आं ओंखामल' जानोसै आरोना मोनजाबाय दुगैनोसै आङो अखाबो हाना होबाय लोगोफोर ओंखामनो माबायदि जाखो नै दुरु जादों जायाखै आं मिथिला उदै सिङाव थांबानो जाबाय आरोना लोगोफोर होगासिनो लोगोफोर लोगोफोर अखायाबो फिसा फिसा थाइफ्रिना होबाय आं दा दुगैनो फैबाय आरोना मिरामिसबाबो आइटेमानो जोबा नैबेहायसो होनो जयग' माबानो नागिरदोंमोन ओमफ्राय एसे बोथोरा स्रां जानायखाय बाहेरायाव लांदों आरोना बेहाय अखा हाबा बेयावनो जागौमोन दहाय आं फार्स्ट सिगां देखायनाया ओमफ्राय सोरबाफोर निउ नायदोंबा अननानै प्लिज लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर ओरैनोल' नायनानै दाथां प्लिज अननानै नै माइ गस्लाया लोगोफोर आं दोनसै बिदिब्ला आङो पक'रा एवनायखौबो देखायनाय जायाखिसै मिरामिसबा बांसिनसो जायोना ओंख्रिया अब्लासो खहाबो नङा होनदो सान्दुंबो गैया नालाय नै जानला मोनलासो दोनदों आरोना बेयो दाबो माबायानो जायाखै नालाय बांद्राय बिदिब्ला आं भिडिअखौ एसेयावनो दोननाय जानोसै